ओइ लोगोफोर, एम्फौ फानहैनानै रेल गारि बायबाय आं। नायलाय नायलाय, नै रेल गारिया जोंना गुसुंद्रायलै, दामालाय बुरजा लाथारदोंमोन, ओमफ्राय गुसुंद्राय एसे। एसे गोलावखौ नायबावनांगौ र' माबायदि मोनो। फैसा थोस्लाबाखै, खुस्रा मोनाखैमोन नालाय। निफ्राय बङाइगाव खारो लोगोफोर, नै बङाइगाव फैगासिनो, भुटाननिफ्राय फैगासिनो दं। एबारै खनसे एम्फौ लागासेयाव एकदम गोलावखौ लायनोसै आं। दा फैसा खुस्रा जाजोबैखाय गुसुंखौनो लाबोथ'नांबाय। उनाव लावसिनखौ लायबावगोन। एम्फौआबो एसेल'मोन नालाय एबाराव। एबार बुरजा लानोसै। एबार बुरजा लाबा गोलावसिनखौ लाबोनोसै लोगोफोर। बिदिया लोगोफोर, नै हाब आदा बथलनि बारसिगोन, गंसेयानो जासिगोन। आदा बथल सुनो हायो नों, गंसेनिबो बारगोन। बुरजा जाथारबाय। जानाया बेखिनियानो जानो थोयोलै नै लोगोफोर, बेखिनियानो। आरो नैबाव दंबावोसो नै, आरो बैयाव दंबावो। खलबसेमोनथाय, खलबसे, खलबनै, खलबथाम, खलबब्रै, खलबबा, सय, सात, आठ खलब खावदों लोगोफोर। 8था ना 9था खावदों बायदि मोनदोंमोन। 8 खलब। बेबो बिदै दंबावोदां। फिथिंगासिनो बुरैया बिदै फाननो। नांगौबा फन खालाम। दब'खायाव मोजां जायोलायनो। आरो माथो सोरबा गेस्टिकबो मोजां जायोनो, फुङाव उदै खालियाव जानांगौनो मानांगौनो होनलाबायो माथो। बेरे बाक्सु बेरे जानानैथ' गेस्टिकआ एसे खमायदों, नङाबा आं बानलु गोरानखौनो जानो हायामोन। बेरे जानानै गेस्टिकआ एसे खमायदों आंना। बानलु गोरान जाबाथाय मोदोम साख्लायनाय जालाबायथारखायोमोन। नै बे साबा गोजा नै सेबगासिनो, बे बिदै दं। दिनैनि बेरे खावनायनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। दिनै बेरे खावदोंलाय अमाबैसानि। नै बेनो नै बेरेया नै। दहाय रेलगारिनि फाथि बेरेयानो नै। दहाय रेलगारि लायनायनि फाथि जालायबाय। बेरेजोंसो जोंना फाथिया लोगोफोर। बेरे खावलायबाय नै। नै थोरसि गंथाम। बाबारे बिदैयाबो नै। बिदैया नै लोगोफोर, बिदैया। दं बिदैया। बिदैखौनो फाननानै जानांसिगोनलै बेरे बिदैखौनो। मोनसेयावनो 200, 250 मोनोबा बेरे बिदैखौनो फानै फानै जानांसिगोन। क्वार्टाराव 200 ब्रा। क्वार्टाराव। नै नै न'आवनो दोननायलै लोगोफोर नै बेलाय। नों दाख्लै खिन्थानायालाय? आं दि मैयाना दाख्लै आपडेट होदोंमोन ना बेरे बाक्सु, बेनो लोगोफोरनि। बाक्सुआथ' जा गिदिरखा, खावनोनो हाया, बिराद माबा। नै बुरैया बिदै फाननो सेबबाय। जानोथ' एथ' बुरजा अबाव जानो हानो। बिदै फाननोसै बेखौ। नै बेवबो बेरे खंखमर ना खंख्रमा होनो बाक्सु लाग्रा। मुदुमालि रे मुदुमालि। मुदुमालिनो हिन्दीनि होननांगौ ना बर'नि होननांगौ जाखो मा मुदुमालि बेलाय? मुदुमालिलै मुदुमालि। नै लोगोफोर एसे जानायनोसै आङो। है जास'नो नाङा। मैया खावबासो मोनगौमोनदां। अमाबैसायावसो खावबा मोनो होनलायबाय, ओंखायनो अमाबैसायाव खावलायबाय। सानसे सिगां साननै सिगां खावनांगौब्रा, मैया खावबा मोनगौमोन बांसिन। नै बिदै सेबगासिनो लोगोफोर, नै बिदै फाननो। क्वार्टारावनो 200, 250 मोनोबा क्वार्टार मोनथामसो मोनबानोथ' थोलायबायना। खावबालाय मासाव खनसे खावनानै फाननो हायो लोगोफोर, खिन्थु जोंना खावाना। खावनो हायाबा नोंबो खावाबा आंसो खावो। आंथ' खावनो हाखाया, गिखायो। बुरैसो खावो लोगोफोर, आं खावालै गियो। जागौमोन नामा लोगोफोर? जानो लुबैबा कमेन्ट हरबानो जाबाय। सोंहरबानो जाबाय। जायनो नांगौ कवाटाराव 200। अनलाइनाव हरनोसै नोङो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर, बेरे खावनायखौ होनाय, रेलगारि बायनायखौ होनाय, रेलगारि बायनायखौ होनाय। नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालामना हो, कमेन्ट खालामना हो आरो बेल आइकनखौ दाबायना हो, जाहाथे भिडिअ बानायनो बोलो मोननाय बायदि। दे थाब थाब माबानानै साबस्क्राइब खालामनानै हो, रेलगारि गिदिर अरिजिनेलखौनो बायनो हानायनि। जोंना गां गैया। बाय बाय।